मालायनि नोजोराव हांगारब्लाबो आंनि नोजोराव सना फिथर वाव आदैमोन दासो जादों गरम गरम निउसफ्रा नंगौना नङा जाखो आदैमोन हेलो एवरीवन वेलकम टू माय चैनल सो गाइस आशा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं इसोरनि आंबो मोजाङै दं ओमफ्राय लोगोफोर आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय आरो बयबो मोजाङै रंजा बाजा खुसियैनो थागोन ओमफ्राय आङो दहायसो फेसबुक नायहैदोंमोन ओमफ्राय जास्ट खौराङा जाबाय नेग्र हौवाया हमजानाय निउसाव होलाजोब्बाय नंगौना नङा जाखो ओमफ्राय बै नैबे जोंहा बर' आइजोखौ लानाया नैबे स्क्रिनाव नायबानो जाबाय नैबे नंगौना नङा ओमफ्राय आंबो कनफिउस जागासिनो एखे नायबाथाय सेम नुखायो रियेल नुखायो आरो बेनो ओमफ्राय नंगौना नङा जाखो आदैमोन सोरबाफोर मिथिब्ला ओमफ्राय कमेन्टनि गेजेराव खोन्थाहरदो अननानै नंगौना नङा ओमफ्राय भिडिअ क्लिपखौ नोंसोरबो नायबानो जाबाय निउसाव होगासिनो एसामिस निउसाव फाग्ला फाग्ला एकदम एखेखा ओमफ्राय आंथ' नंगौ सानदों सेम नुखादों आंथ' ओमफ्राय सोरबा सोरबा मिथिबा कमेन्ट बक्सनि गेजेरजों खिथाहरदो ओमफ्राय नैबे भिडिअ क्लिपखौ नायदो आदैमोन कैमरा उठिছে तो ভালকে অলপ দূৰৰ পৰা লও जल्दी दे देना जल्दी दे दो जल्दी दो नहीं तो मार खाएगा अभी यार लोगों सारू ভালকে यार फोटो यार ভালকে टेस्ट को देखो उठे राइट देखो ये वाला उठे আমার जिमान गुवाहाटीर जिमान मस्जिद আছে গোটেই মসজিদত গৈ এই কুৰ্তা পাজামা পিন্ধি টুপি ৰাখি চুৰ কৰে আজি আমি ইয়াক হাতে লুতে ধৰা গৈছে গুৱাহাটী ক্লাবৰ পৰা এই গতিকে ইয়াৰ ফেচটো আপোনালোকে ভালকে চাওক যতেও নেদেখে কিয় ইয়াক ৰখিলে ইয়াক ভালকে ইয়াক চাই ল'ব কিন্তু ই যতে ততে চুৰ সি চুৰ নহয় ৱান্টেড হয় এই গতিকে আজি ধৰা গৈছে তই ক তোৰ মুখেদি ক লালমাটি মছজিদ में तुम चोरी किया कि नहीं जोर से बोलो कान धर किया ना গম পালে ৰাইজ যে ই লালমাটিৰ পৰা খৈকাৰিছে যে চুৰ কৰিছে এই গতিকে আপোনালোকে ইয়াৰ চেহেৰাটো ভালকে চাই ৰাখক মানে এই মানুহবিলাকে বিৰাট খাতাৰনাক হয় আমাৰ সোসাইটিৰ কাৰণে ইয়াক ধৰা গৈছে এতিয়া আমি ইয়াক পুলিচৰ হাতত দিম তাৰ আগত আমি ক'ত পা আৰু কি কৰিছে নকৰিছে আমি খুদা পোছা কৰি আছো मालायनि हांगार फिथरबाबो आंनि सना फिथर होनग्रायालाय माथो मबाइल सिखाव फैसा सिखावसो जाखो आयै लासिंसिंनो एसे एनै इंलिस रोङोबा भाषाफोर रोङोबा निग्र हौवा नागिरग्रा निग्र हौवा लाग्रा बर' हौवाफ्रानो जि साफा साफा मोजां मोजां दङ दाना नोङो गोसोमसोम खयलानिफ्राय गोसोमसिनखौ लानानै सना फिथर होनग्रायालाय माथो सिखावसो जाखो आयै थोस आं सानदोंमोन निग्रफ्रा गेम गेलेयो नालाय गेम गेलेग्रा होनदां ओंखायनो लादोंमोन सानदोंमोन आं हनै दाना सिखावसो देनजारि सिखावखा जाहैदों आयौ बर' हौवा बालन्दाखौ लायोबाबो मान सनमान थाबावगौमोन दाथ' सिखावसो जाबाय आयौ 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 थोस बिदिनो जानांगौ नागिरग्रा एसे गोरों गोरा जायोब्ला निग्र हौवा नागिरग्रा बिराद मोजां सानै मानसि फस्थायबाय मेगनजोंनो नुबाय आरो सोरबा लाबावोबा बेबायदिनो जाबावबा हामगौलां आंनानो मोजांलै इंलिस रोङै लेखा रोङैयानो मोजां नङाबा आंबो लेखा रोंबा आंबो निग्रफोरखौसो लागौमोनदां ओमफ्राय सिखावखौ मोनहैयोबा सेस जाखागोनलै सयथिबो बिदिनो मोजां आंनानो लेखा रोङैयानो मोजां नङाबा हिनजाव सिखावसो मोनहैबाथ' सेस जासिनगोनसो बिराद मोजांलै आंना खाफाला लेखा रोङैनि बिराद मोजां खाफाला आंना आदसा आदैमोन भिडिअखौथ' नायबाय गासिबो नोंथांमोना नायनानै बुजिखाबाय जानांगौ मा जादों गथ'नाया हमजाबाय होनबाना ओरैबायदि वान्टेड मस्ट वान्टेडसो बे गुवाहाटीयाव सिखावसो मबाइल सिखाव माबा माबि सिखाव मस्ट वान्टेडनो गुवाहाटीयाव नायनानै लांखादों ओरैबायदि पुलिसनि आखायावसो दं जाहैदों दा बियो सिखावा मा होनबावनो साला मालाय हारिनि हौवाफोरखौ मोजां नुग्रा दासो मोनो नोंसोरो एथ' बर'फ्रानो दङ आग्लाय फिग्लाय पस्टखालि जौ लोंग्रा मा लोंग्रा ना बासियो दालाय मा सिखावा मोजां जाहैबाय बर'फ्रा जाबाय जौ लोंनानै दलर थायो न'आव मालाबा खामानि मावा आरो बियो बानानै लोंना बानानै
ओमफ्राय नोंस्रा दा सिखावफोरखौ मालाय जाथिफोरखौ लानाया गोसोम गोफाफोरखौ लानाया मोजां जाहैबाय गावबा गाव जाथि हारि थाखानानै लायालासिनो थानानै मालाय जाथिखौ लानाया मोजां जाबाय दा ओमफ्राय सिखाव जानाया मोजां जाबाय हैस आं मोजां मोनालै बिदिबा बारे बार जाफ्लेबाय थानाय सिगांबो जानो थांबाय बेलेगफ्रा आरो दा नै जाबावबाय आदैमोन बिदिब्ला भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै नामा सोरबाफोर गोदानब्ला अननानै चेनेलखौ लाइक एन्ड शेयार खालामदो बाय बाय